आदानि खाथियाव दिनै फार्स्ट टाइम दे ब्लगा लोगो मोननाय आरोना शुटिंफ्राव लोगो मोनो ससेयाव लोगो मोनदोंमोन ना औ ओमफ्राय ब्लग लानाय जाहैगोन औ सोलिबाय लोगोफोर शुटिंआनो apa Steve लायथानो जाहैबाय आरो फैसा हरबाय आं लायबाय दख'ना लाना फैबाय नै आइ लावबाय आं मा जिनिस ओंखारो गोदोथ' नंखुनजो मोना बेफोरखौ बाहायफेरनोनो मोनाखैमोन जिस्रि गिजिफोरजोंनो सोलियोमोन हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै आं दंफैयो बेरांगाव दाङाइगाव आरोना लोगोफोर स' माने जोंहा बैदिनखालि माने मिउजिक भिडिअ फैगासिनो आरोना बेनि थाखाय दिनै शुटिं सोलिगासिनो जोंहा एक्टरा जाहैबाय मस्ट टेलेन्टेड बर'नि फुराना एक्टर आरोना दासिमबो एलबाम लाबाय थायो जोंहा बिथाङा जाहैबाय राजिब कुमार ब्रह्म आदा फाइनालि लोगोफोर नै आदा राजिबनि खाथियाव आदा एबारनि बैसागु एलबामा मोनबेसे फैगोन नोंनिया मोनबा फैगोन ना आदसा नैबे एबार जों मोनबा बेजों मोनथाम जासिगोन ओमफ्राय मोननै खालामनांगौ दंबावोसो आदसा दादाया अबाव दंबायो सेकेन्डआवलाय अबाव दंबावो जायगायाव दं दा बङाइगाव बिरहांगावआव दङ बिरहांगाव दाङाइगाव आरो बिरहांगाव आरो दाङाइगाव औ बिरहांगाव दाङाइगाव ओरै बे आइन'दि सेराव आइन'दियाव माबायो आइन'दिया हाग्रामा ब्रिज हाग्रामा ब्रिज खाथि जाहैबाय बियो माथावरि जाहैबाय माथावरियाव लागासिनो आरो सोलिगासिनो दा आदानि गैथ' आरोना आदानि खाथियाव दिनै फार्स्ट टाइम दे ब्लगा माने फेस टु फेस आरोना माने लोगो मोननाय आरोना शुटिंफ्राव लोगो मोनो ससेयाव लोगो मोनदोंमोन ना औ ओमफ्राय ब्लग लानाय जाहैगोन औ आदाथ' मस्ट बर'नि टेलेन्टेड एक्टरखा गोदोनि नङा होमबा आदा दाबो माबा एलबाम लाबाय थायो माने फुराना एक्टरफ्रा बांसिनानो एलबामफोर लालाना आदा राजु मोना जेरै बिसोरबो लाला आदा राजुखौ नुबाय थायो आरोना लोगो मोनो एलबामफोर एसे इन्टारेस्ट औ मोजाङानो दे आदा थेंक इउ मालाबा ओमफ्राय माबागोन दे इन्टारभिउ लाहैगोन आदा नोंसिनाव बे इन्टारभिउ नङा इन्टारभिउ बे नङा आदा दालाय मिउजिक भिडिअ लानोसो फैदों नालाय अके जागोन आदा अके नेनानै थादो लोगोआव दे आदाखौ मालाबा इन्टारभिउ लानो थांगोन आङो आदानाव सोंखाबाय अके गाइस जोब्बाय नामा दादा शुटिंआ जोब्बाय शुटिंआ एसे दंबावो ना मथा मथि 1 मिनिटनि दंबावो बेखौ जोङो लकेसनखौ चेन्ज खालामसै बेनि उनाव सिथ्लायाव एसे दङ बाहायनो ओमफ्राय जानाय लोंनाय जोब्बायबो ना दा बेनिफ्राय माथावरिबो ओंखारबाय आरोना लोगोफोर आं दै लादों रेडि मिलायाव आदा नेक्स्ट रायलाय अके जानांगौ गुड गुड जोंहानि केमेरामेना एकदम लेट सोरखौ खेबनाय सोर सिख्लाखौ रिल्स लादों नै मोसाग्राया बिसोर सानसे बोरै लेट जाबोखो ओमफ्राय बिसोर बोरै बार्सनाव लेट जाबोदो वा नै आंहा बै दै लाग्रा लोगोफोर आब'नि प्रडाक्सन नागारगोन होनदों नामा ओरैबायदि नै जोंहा एक्ट्रिसआ बेनो सिंगाराबो बेनो ओंखाम उखैबाय नामा लोगोफोर माने बै माथावरिनिफ्राय दा सासे आदानि न'आव फैबाय आरोना माने बेवहाय बारिनि ओमफ्राय सिथ्लानि रुल दंबावो जाहैदों आरोना एक्ट्रिसनि ओमफ्राय एक्टरनि माने एक्टरनिया जाहैबाय बारिनि एक्ट्रिसनिया जाहैबाय सिथ्लानि आरोना ओमफ्राय नै जा साइड डेन्सारफ्रा एकदम सुबायजानि नामा सिखे औ मा ग्रुप नोंसिना जों बिजनि ग्रुप बिजनि हारिमु ग्रुप बा नाइस ग्रुप दा नै ओरैजाय गासिबो दं आरोना सिख्लाफ्राबो ओइ खुलुमबाय सासे गोजाननिफ्राय नुहुरगोनसो जेनेबा बेनो खुलुमबाय नुहुरबाय बिस्रा मुरि जागासिनो आइया आलाम गासिबो मोसाग्रा बैबो सासे मा होनदों औ खुलुमबाय निउ इयार माबा निउ इयार हेपि बैसागु एडभान्स निउ इयार जालायलांबाय माबा दे अके ओमफ्राय जोंहा फट'ग्राफार एन्ड केमेरामेन थांफुनागासिनो दं लोगोफोर आं सेरजा दामनो बहुद गोसोथार आरोना ओमफ्राय दामनो रोङा आरोना नोंथांमोननो शेयार खालामनांगौ क्लासाव नैबे थालाङो नै खालि बे थालांनाय थालांखायो शुटिंआ जागासिनो लोगोफोर बिनिफ्राय आङो नै मोसाखावरि बिथांमोनजों दंफायो जानै मेसकेया आयौ खालामनांगोनलै सुइटि मानसि मिथिया होमबा दे मोजां दामगुबैलाय दे दाम दे हाथाइ रिजि मा गोमा
जगयनो मस्तामखायलै जुदि गोरोंथारथ' आयै दादा नोंना मा रुल आंना बैसागुनि दा न'खर गार्जेननि बे रुलानो आरो बैसागुआव बोरैबायदि न'खराव थानांगौ फिसा गोनां फिसाला गोनां फिसाजो गोनां बिसोरो बैसागुआव एसे इन्टारेस्ट लानाय नालाय दा सोरजोंबा रमान्टिक गेलेनाय सोरजोंबा मोजां मोननाय बेफोरबायदि रलखौ जों नायनो हाया सुखुवा नैबिदि एसे दंदेरो आरोखि रागा जोंनाय बा मोजां मोननाय रमान्टिकखौ माने बुजियो आरो ना गावनि फिसाखौ मोजां जाजानो लुबैनाय रावजोंबो गोसो जानो बानाय खिन्थु फिसाजोआ ओरैबायदि रमान्टिक बैसागु बोथोराव बयनिबो फिसाया बोदोर जायो मोजां मोनलायलायो नैबेखौ एसे रल देखायनायखौ लादों आरोखि आं मोनदों बे ओमफ्राय दादाना एबारनि बोसोर माने बैसागु आरो ना मोनबेसे जाखो मिउजिक भिडिअ एलबामा देग्लाय आङो बेजों मोनब्रै जासिगोन मिउजिक भिडिअआ दाख्लैबो बिदिनो मैयाबो दाख्लैबो लादों आरो दंबावो आंनिबो दंबावो मोनबेसे दंबावो मोनथामसो दंबावो दादाना ओमफ्राय जानो मा होनदों दादा मबाइलखौ अन खालामबानो आंखौ नुगोन बिदि स्टाइलसो जाबाय बारासो जाबाय ओरैबायदि आं दादानाव मोनसे सर्ट मुभिनि सोंदों दे आं नुसनदों आरोना गोसोआव ओरैबायदि भाइरेल जादों दादा बे डाइलग होनलाय बे माने नै आइ बेखौ मा बोरैमोन जेनेबा खिन्थुथ' गोदो माने खालामबाय थायो ओरैबायदि भाइरेल जादों दादा बे डाइलग होनलाय बे माने नै आइ बेखौ मा बोरैमोन जेनेबा खिन्थुथ' गोदो माने खालामबाय थायो थारमाने बे सर्ट मुभिनि नालाय ओरैनो गोदो जोंनि बिमा बिफाफ्रा हिन्जाव माहारिफ्रा माबायदि सोलियोमोन जिस्रि गिजिजोंनो सोलिजोबोमोन जोङो खिथाबफ्रा माफ्रा दानि दिनाव बेफोरखौ जोङो दा बायनाय मडार्न गोदान जिजों बायनानै माबा मोनसे टेक्न'लजिजों बहननाय बुस्थुखौसो जों इउज खालामो नालाय दा नैबे डाइलगा ओरै जादों आरोखि बिहामजोआ आंनाव बिहरदों आंहा मिन्थिया बिहामजोफ्रा दानि मडार्न बिहामजोफ्रा मा इउज खालामो आफा स्टिफि लायथां जाहैबाय आरो फैसा हरबाय आं लायबाय दखानाव लाना फैबाय नै आइ लाबोबाय आं नै दानि दिनाव मा बुस्थु दिहुनो गोदोथ' नोंनि नंगुनजोमोनहा बेफोरबायदिखौ मिन्थियामोन जिस्रि गिजिफोरजोंनो सोलियोमोन होननानै बुंनाय जादों आरोखि आं बिहामजोआ आंनाव बिहरदों आंहा मिन्थिया बिहामजोफ्रा दानि मडार्न बिहामजोफ्रा मा इउज खालामो आफा स्टिफि लायथां जाहैबाय आरो फैसा हरबाय आं लायबाय दखानाव लाना फैबाय नै आइ लाबोबाय आं नै दानि दिनाव मा बुस्थु दिहुनो गोदोथ' नोंनि नंगुनजोमोनहा बेफोरबायदिखौ मिन्थियामोन जिस्रि गिजिफोरजोंनो सोलियोमोन होननानै बुंनाय जादों आरोखि आं दिनाव मा बुस्थु दिहुनो गोदोथ' नोंनि नंगुनजोमोनहा बेफोरबायदिखौ मिन्थियामोन जिस्रि गिजिफोरजोंनो सोलियोमोन होननानै बुंनाय जादों आरोखि आं लोगोफोर शुटिंआ जोब्बाय आरो ना बेनिफ्राय ओमफ्राय थामनेलनि थाखाय फट'शुट लादो जानै जावैसे पेटारा आरो आदा राजेब ओमफ्राय आबो बिदिनोथा बांद्राय माबा दोनना औ एसेल' नाखि बांद्राय औ दे मादि मोनखो शुटिं जोबनानै मोजां मोनबाय एबार ओंखाम जासिगोन दे बेदरजों मोजां जादो दे एबार उदै मोनजासे दै साननिफ्राय मोनजाखो बेसोरा साननिफ्राय माने फुंनिफ्राय मोनजाखै ना सिंग्रा लोमजादों दा सिंग्रा अके ओरै ब्रमनाबो ड्रेस सोलायबाय ना ओंखाम मोनजासिगोन दे मोनजासिगोन नारजि अमा आरो बयलार दंबावो बायदि गोथावथार नै सोलिगासिनो जोंना ओरैजा थामनेलनि शुटिं जोब्बाय ना आदा जोब्बाय एबार फट' क्लास लानोसै ना बिदिनोथा जोब्बाय नै फुरा सानसे दा बरिया थांदों बाब्रे नै आयै बाबायानो सासे अके